이거만 맞아 봐. 오이. 어디가? 이거는 람스군 저 동아이 다고대 부구 선도 얼토 엔터테인먼트 유튜브 채널 탐들 티타 줄로 너 부지 마카라테 세마카나네 카클레 티노 어 비디오 와 다고대 부구 선도 뿌일라니 비디오 클리브너 런노기 만카나 버리럭 아타 조나 실초허러 삭 팔의 पुलिसरक रमजाक मानि गांके नरक भिडिओ नरक तामंग खाकिसा नान्यादि किलिबो 이거만 맞아 봐. 오이. 어디가? 에이, 어디 가나? दिखता देखना मेरा आर्टिस्ट का देख 이제 락켓. सामने जाइयो ना दाउदे बुसं नर नुगि बांखना बरिरो 28 जना बाइके साक फालै साबो बाइ जानि रिपोर्ट दिनानै ताबो बरक रमजाखा ताबो जेलो तलांजाखा पुलिस रक बाइ गांके बरक तामुनि बागै तिनि अमायके पुलिस रक रमै रमजांनानै नांखा नरनो अब जतो डिटेल साइखना रवाने नर बाइ जना भिडिओ नायतोंदि स्किप ताखादि गांके ताकुतै बुखसं बरक उंखा निजिनि साक न बुनो फालो फियाबा बरकनि आरो काउंटार दङो बरकनि कायसा हाउस रूम आरो हंकाय साक फालनि जागा आरो जतो बरक थांगै आरो साक बाय मानो फियाबा आरो बरि रक प्र अवेलेबल सिलसहर बरकनि आरो दंग पार्टनार बरकना आरो 50 60 आज अब हाय बरक गोबां मानो आरो बरक साक फानलानि बागै आरो कायसा ओनार दङो ओनार हंकाय मालिक मैनेजर बो आरो बरक न मास हिसाब बेतन दिउ तनेवो ते आरो हंकाय बरि रक हंकाय मास हिसाब रां मानो हंकाय बरक अमाहायकिनो आ बरकनि कायसा रूमो खाय बरक बुनो साफालो ते आरो ओनार हंकाय रां सैनाय ते रां हिसाब खायनाय ते बरि रक हंकाय अनलिमिटेड साफालो ते अमाहायकिनो बुइ बाय दंगो चावो अमाहायकि मानो दंगो सारा बसर हंकाय आरो नायदिन रक 28 जना मानजाखा ते गोबां माबायदि हंकाय खारबायखा बाहायके खारबायखा जेफ्रो पुलिस बरकनि गलिबो थांसौयैखा आफरो गांके गोबां मा बरि रक जानला तै खारबायखा खारै मानजाक बालिया बाक्सा गांकाय मानजाखा तामं गांकाय चला रक हंकाय खारबायखा बरि रकबा मानजाखा अमाहायके साक फालै नायनायदिन रक नगै मानखना मंका रियलिटी म पुरु एरें या गुबुन साक फानमानि जागाव थांगै मानजागि बरक जतनो रमैतो जागबायखा नगै तांगुतै बुकुक सं नर नगैनि मानखना भिडिअनि क्लिपिबो अमो हाय आसक लासिमा सिंचा सेलमा सिंचा भिडिअ रक फेमा फुलमा मुसुंया हायफानो मंका रियलिटी वनो अ भिडिअ ताबुक बायरै नगै दङ गोबां मासिल सहर सिनिया सिनि अतिपुरा राज्यनि आगरतलाबो अमो हायकिनो थांनाय सालदो नर नगै मानखना सिनि तिब्रा जग बरि रक कयेक जना साक फालै मानजागे पुलिस रमजाक मानि अबो हायनो सिल सहरबो वानजग मारक तै गोबां मा चिनि एसटी हायनो दङो नरना सालिया बेलायखिनो लासिमा सिंचा बसं अपमान अंगो ए बेलायखिनो इगनोर अंगो आबोनि बागै नरना सालिया चिनि एसटी फानो तामु जातिया अबो नरना सालिया गारो वानजग मा बाय चिनि बरक बाय साबुन मापुनो मिक्स हंकाय नायदि थांनाय साला आगरता तामंखा चिनि तिब्रा जग बरि रक 7-8 जना बरि रक बायके साक फालै बायके पुलिस ले रमैतलां जाखाय ओ सिस्टेम न जतो जागोनो अबो हाय कायसा गेंग दंगो फियाबा बिजनेस बुंनाय इनकाम बिजनेस ताबु रमदि 28 जना वो 2000 गाय
บึซึกกะทางซอยกะนอกตามมอฮิสับคันยังเราใส่มาได้แต่ของเดินคุกซองทางภาษาสารทางเดียมองให้ business รอกเนาะ job พันไปยา job ใครมาซึ่งบึซึกมัน7,000 beton mano เพียบมองกันไก1.5 lakh 2 lakh ทางซอยมาซอดีเนาะเซบงนี้48,000 50,000 ไปอยู่इनके बुस थांग सही के नेला ताउटे बुस नर हिसाब खैना दि 28 जनानि 2000 कै बरक मासो 2000 कै बंनि बिजनेस रेगुलार चलियो चिनि अब हाई सामुं रक बिजनेस रक गुबुनि बिजनेस रक का असक चलिया ब्रकनि अब बिजनेस उनका जिकोन अक्रा बुरा जत बेबाक थांगै गेंगो एन्जॉय क्लायु आवनि बागै तामो गांगाय ब्रकनि सैलारि मासोनो 2.5 लाख लायो नर आम केनो बोजिमा क्लाने खा खलायो ताकुtai बुखुक सं तिनिनि जे बिजनेस क्लाइमानि ते पुलिस रमजाक मानि बाइकी रमजाखा बरक तिनि आमदानि बरक न मकल गोदान जाकनिया नासिले जाखा आबनि बागै बरक रिपोर्ट दिखा गोबां मा अ जे गेंगो चलारक बुरा हिन्दी चेरा हिन्दी सिखला हिन्दी बुसागना हिन्दी बेबाक न आ गेंगो थांगै अमाहाय के नाइट फुल अमाहाय रक बाक्सा तंगै फायो गांके आप्रो आमसानि बर रक नुगै मकल गदाल जागदिया हंकै डाइरेक्ट थानाव रिपोर्ट दिखा हंकै वाचिनो थाना र हठात थांगै बरक न आर जतन ग्रेप्तार खाइका बरक ताम खाजाका जतन पलार रमै पुलिस रबै रमै सफा सरै डाइरेक्ट गारि बिसिं दावै तुहै जाबायका थानाव नोंगे ताबो बरक ताम खलायजाक नाय बरक ताबो माद्रा बतन मानजाक नाय जे एन्जॉय खलायनानै खलाय पाइखा ताबो एन्जॉयनि पिन्जॉय खेरजाक नाय बरक ता सास्ति मानजाक नाय ताबो तै बुखसं बुजि माखान खा खलाय तिनि अ भिडिअ ना पाइथां गर भिडिअ ना चंबा नंना बेलाय खना हामबाय